हेलौ लोगोफोर नै थिलियाव थांनो नागिरदों न'निफ्राय ओंखारबाय अट' गाखोहैनोसै फिसाफ्रा थांग्रोबाय हनै खालामनांगौबा नै जोंना लोगोफ्रा फिसा फिसौ अट' गंनैयानो जाखागोन ना आंनो थानो समायसिनागोनहाय समाया जाखो नै सिख्लाफ्रा सानै लोगो गोमाबाय लोगो गोमादों जि मोजां मोजां सोरबा फसायोबा गावदां गावदांथार आयु आयु खारनायल'खा बे गथ'फ्रा फुजानि गोदानबो मोना जोंहा गोजाम गोजामखौनो गाननानै ओंखारो अननानै अट' गाखोबाय बेसेबां गाखोबाय दं मोननोसै बारा गोजान नंखाया नालाय लामायाबो मबाइला गाज्रि जाबाय नै सफैबाय मन्दिरा बेनो दानिया बाजाराव बेरायनोसै थौ